खुलुमबाय दिनै 10 नभेम्बर 2023 सुनिबार फैदो खौरांफोरखौ बेखेवनोसै। नर्थ गुवाहाटीनि माणिकार्णेश्वर मन्दिर साखाथियाव सासे सुबुङा गावनि बिसिखौ गोबुवा सोरजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारदों। बुथारा दायनिगिरिया गावनि बिसिखौ सिगांनिफ्रायनो इनाय खालामनानै बुबाय थायोमोन। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय अनुपा बर्मन आरो बुथारा दायनिगिरि फिसायनि मुङा जाबाय महन बर्मन। उनाव महन बर्मनखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम लांनाय जादों। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय मारियानि ओनसोलाव हाग्रा बिफाननि सानै मावथिफोरा लख्राजों गाग्लोबजानानै गोब्राब जोखोम जादों। हाग्रा बिफाननि सानै मावथिफोरा बे लख्राखौ थांनाय 1 दाननिफ्रायनो होसोनो थाखाय बा हाग्रा गेजेराव होसोनो थाखाय नाजाबोगासिनो दंमोन। बिसोरनि मुङा जाबाय पुर्न खाख्लारि आरो प्रशान्त गगৈ। दा बिसोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय पुकारटिं ओनसोलाव सानै सुबुङा गावसोरनि बाइकजों हरनि समाव थांबाय थानाय समाव हरखाब लामानि सायाव थानाय फांसे दंफाङाव सौदावनानै जाब्रबथाय जानानै सानैबो जिउ गोमादों। थैनाय सानै सुबुंनि मुङा जाबाय भिजित बुयान आरो मार्टिनिस केरकाटा। काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लोक्षिपुर ओनसोलाव सासे सुबुंखौ 5 जौ लोंनाय सुबुंफोरा जौ फेनानै गाग्लोबनानै बुथारदों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय कृष्णाधन सिंहा। कृष्णाधन सिंहाजों 5 सुबुंनि गेजेराव जौ फेनानै मोनसे फिसा बाथ्राखौ लानानै गोरलै बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जादोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। उनाव पुलिसा जाथायसालियाव फैनानै जाथायाव लोब्बा थानाय गासै 5 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनो लांनाय जादों। आसाम पुलिसा नंखाय रांनि सायाव गोख्रों अपारेशन खालामनानै लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बंगालमारानिफ्राय गुवाहाटी फारसे नंखाय रां बानायग्रा मेसिनखौ लांबाय थानाय समाव लामा ससेयाव हमनो हादों आरो जाथायाव लोब्बा थानाय गासै 5 दायनिगिरिफोरखौबो एरेस्ट खालामनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय फुलजार हुसेन, मिनारा बेगम, अजय बिश्वकर्मा, अजित गगৈ आरो बाबुल हुसेन। मोनसे गिथाव बाथाव गोसो थोलायनायनि जाथाय बा लाबनि जाथाय। उत्तर प्रदेशनि ललितपुराव सानै सेंग्रा आरो सिख्लाया न'खरनि मानसिफोरा गावसिनि मोजां मोननाय जराखौ गनायनि जाहोनाव गंसे खारबाय थानाय रेलगारिनि सिगाङाव बारजुमनानै गावसिनि जिउखौ गावसोरनो फोजोबदों। थैनाय सानै सेंग्रा आरो सिख्लाया गोसो थोलायनानै जुलि जानो नागिरदोंमोन आरो बिसोरो थांनाय गोलाव बोसोरनिफ्रायनो गोसोथोलायबोगासिनो दंमोन। नाथाय बिसोरनि न'खरनि मानसिफोरा बिसोरनि जुलि जानो नागिरनाय खौरांखौ गनायाखैमोन बा मानियाखैमोन। हौवानि न'खराबो गनायाखैमोन आरो हिन्जाव न'खराबो गनायाखैमोन। बिनि उनावनो बे जाथायखौ खालामदों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय राजकुमार, 23 बोसोर बैसोनि आरो थैनाय सिख्लाया 20 बोसोर बैसोनि। नाथाय सिख्लानि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। गोबां बोसोर असान्तिनि उनाव बड'लेण्डआव थांनाय 3 बोसोराव गोजोन थासारि फैदों होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। नाथाय गुबुन फारसेथिं बिटिआर जानायनि उनाव बांसिन खहा जादों आरो असान्ति जादों होननानै बिपिएफनिफ्राय बुंनायखौबो नुनो मोननाय जादों। गोबां बोसोर असान्तिनि उनाव बड'लेण्डआव थांनाय 3 बोसोराव गोजोननि थासारिया फैदों। बे गोजोन थासारिखौ जोङो बयबो सेलेब्रेट खालामदों आरो गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो दिनै जोंनि आबादारिफ्रा मोजाङै आबाद मावनाय, जोंनि फरायसाफ्रा मोजाङै फरायनाय, जोंनि गेलेग्राफ्रा मोजाङै गेलेनाय गासैबो थासारिया फैदों। आरो बे थासारि फैनायनि थाखाय जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां, भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथां, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ जों साबायखर बावो। आरो बे थासारिया जाहाथे अराय गोजोर थायो, जे बे थासारिया अराय गोजोर थाबासो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानाय, जोंनि ओनसोलखौ मोनसे जौगानाय ओनसोल महरै गायसननाय, बे हाबाफारियाव जों जाफुंसार महर मोनगोन। दा बिनि थाखायनो दिनै इउपिपिएल हान्जाया बाइक रेलि लादों। बे बाइक रेलिनि गेजेरजों जि गोजोन थासारि बेखौ मोनसे सेलेब्रेट खालामनायजों लोगोसे रायजो राजाखौ लाफानानै इयुनाव गोजोन थासारिखौ अराय गोजोर खालामनो हायो, बिनि थाखाय हाबा मावलांबाय थानो थाखाय फिन दिनै समायखिरा लानाय बे हाबाफारिखौ लादों। आरो फैगौ 15 डिसेम्बराव जोंनि सरकारा 3 बोसोर जागोन। बेखिनि समाव गोबां बेबायदि हाबाफारि लानानै रायजो राजाफ्रा जाहाथे जि मोनसे गोसोआव साननाय फैदों, गोजोन फैबाय, बे गोजोन गोसोआव साननायखौ जाहाथे बिथांमोनाबो फोरमायनो चान्स मोनो, बिथांमोनाबो फोरमायनो सुजुग मोनो। बिनि थाखायनो जों बेफोर हाबाफारिनि गेजेरजों बेखौ जों खालामनो थाखाय जोङो हाबाफारिखौ लानाय जादों।
बिपिएफ दोलोआ थाफानायनि मोनसे सरसा सोलिबाय थादों बेयो माबायदि जोंनियाव बेनि जेबो खौरां गैया बिपिएफ दोलोआ जाय पावाराव थायो बेजोंनो बिथांमोना थागोन होननानै हाग्रामा महिलारिया गोदोनो फोसावखानानै दोनदों बिथांनियाव खुनु नीति आदर्श गैया जाय पावाराव फैयो बेजोंनो थागोन मानोना बिथांनो पावारल' नांगौ दा नंखायनो दिनै बिथाङा जाय पावाराव थायो बेजों थानो थाखाय थैथां नाजागोन दा बेखौनो बिथाङा नाजागासिनो दङ बिथांनियाव लाजिनाय मानाय बेबायदि जेबो गैया जाय पावाराव थायो बिदि थानायानो बिथांनि नीति दा नंखायनो 17 बोसोराव बिथाङा जिखिनि खामानि मावनो हादों एबा हायाखै बिनि सायाव दिनै रियेलाइजेसन खालामनानै मोनसे आदर्शगत राजनिति एबा मुलाम्फानि मोनसे राजनिति मुल्यबोधनि राजनिति खालामनाया बिथांनि थाखाय गोनां खिन्थु दिनै बिथाङा जेफोरखौ खालामबाय थादों बेजों बिथांनि बिपिएफ हान्जाया मा लाब जागोन आं बेखौ नुहुराखै नाथाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया जेबो लाब जानाय नङा बिनि सायाव जोङो गोख्रों राहा लागोन आरो चिरां डिसि आरो बाक्सा जोंहा क'क्राझार डिसि लोगोसे डिएफअ गासैबो लोगो नांनानै फरेस्ट बिफान जोङो पुलिस बिफान एडमिनिस्ट्रेसन रायजो राजा लोगो नांनानै बे हाग्राखौ बेंनायनि थाखाय माखासे हाबाफारि जोङो थिग खालामदों आरो नैबे जोंहा कालि फुजानि उनावनो एबा दिवालीनि उनावनो बे माखासे एक्सन्सखौ जों गामियाव लानाय जागोन बिनि थाखाय जों सरसा खालामगासिनो दङ जोंनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा अलरेडि बेखौ बड'फानि मुङाव बे फरेस्टखौ रिजार्भ फरेस्ट डिक्लेयार खालामनांगोन होनना प्रप'जेल होदोंमोन मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रप'जेलखौबो नुदों बेखौ लानानै जों नेक्स्ट इसिआव जों सावरायनानै बिनि सायाव जोङो फोसावनाय हाबाफारिखौ लागोन नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि